लोगोफोर दुब्लिबारिजों बिथांमोना रायजो जाहैयो आरोना संसार जाहैनाय हादान सिस्टेम दङलै माथो जोंथिंबो नै नारलांनांगौ साइकेलजों हिनजाव मानसियासो नै जारौमोना मा लाखो आदसा दैयाबो एफा गोजान रोगानांगौ दुब्लि गेजेरावसो नै बिथांमोननि न'आ एकदम बेसेबांबा गोजान थाबायलांनांगौ बेनिफ्राय फरायनो फैबावनांगौ माथामजों लोगो मोनबायना सैमाया बिब' बिनानाव बिसोरो बिमा ओमफ्राय बैयो मा जागोन बिबथैनि मा जागोन बोगासिनोफ्रानो आंना बडिगार्डफ्रा जोला माने बुन्दा बुन्दि आरोना ओइ लोगोफोर मालाय खखा साजोब्बाय खखायाबो नै दाबायदिनि खखा मुरसिजोंसो बानायो आरोना लोगोफोर नै बेसेबांबो गोलावखा नाया फुल नांजोबनांगौबा होखाबाय आरोखि नालाय फुल बानायो आरोखि ना बेयाव नैबाव मोनसे दङ आइथिंबो नै इथिंबो दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रैयानो दंहैयो इथिं आरोखि ना दाबायदियावनो खखा साबाय नै लोगोफोर जोंथिं नायाबो नाङो खोमा नै एकदम दैयाथ' नै बोहैलाय उसिफावजोबनाय आरोखि ना ओइ टाइगार फैदो टाइगार लायन फैदो आंना सैमाया टाइगार आरो लायनखौ लानानै एसे मोनाबिलिहां समाव बेरायनो फैदो आरोना दुब्लिबारियाव ओइयो हिमालय हाजो नोंथांमोन नुहुरदोंना ओरै टावार दंलायो ओमफ्राय नैबे दंफांसिम दंलायो आरो ओरैजाय लामा दंलाङो ओइथिं जोंनि गामिनि नाजारा नोंथांमोन जोबोर समायना आरोखि ना जोबोर समायना नोंथांमोनाबो मोनाबिलि समाव बेरायनांगौ आरोखि ना बिदि लामा दङबा आरोखि दुब्लि लामा दङब्ला जोबोद गोसोखौ जोबोद गोजोन मोनो थाजिम समाबो सान्दुं गैला आरोखि ना नरम जाबाय ओमफ्राय दाउखा दोमैनाय बिराद समायनाजों बिराद गोसोआ गोजोन खुसि मोनो आरोना मेलेम माइन्दफ्रा फ्रेस थायो आरोखि लोगोफोर फ्रेस माने थान्दा थायो बिराद मोजां बेयावबो ना बोननाय आरोखि ना नैबे खेंख्रा दैसा लोगोफोर ओरैबो खावनै ओरैबो खावसे ओरैबो खावसे आरोखि